Sonia I love you Sonia I love you Sonia I love you Sonia कैसा लगा मेरा मजाक Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दायो जोङो माने माजबाद टु गिलाबिल थांगासिनो दङ। नोंथांमोननो आङो मिस ललिपप गेम्स रिडिमारनि न'खौ देखायगोन आरोना एसे देखायलांगोन आङो मानो होनना बुङोब्ला बेनि न' सेरजों थाङो नालाय जोङो ओमफ्राय जों अरां जाना गिदिंना फैयासै ओमफ्राय जों दायो थांगोन मा होनना बुंगोन एल'रामखौ लोगो हमहैगोन जों एल'राम मिथिबाय मिस्टार एल'राम नोंथांमोनाथ' सिनायखायो एल'रामखौ जोंमा बसुमतारी बिथांनि नामा ओमफ्राय जों उदालगुरियाव थांनांगौ दं नालाय उदालगुरियाव थांसै डिमासाजों आंजों दङ लोगोआव ओमफ्राय नैबे बेखौ नुदोंना बे लामाया डाइरेक्ट ओरै गिलाबिलनिफ्राय रौतानिफ्राय फैबा गिलाबिलनिफ्राय डाइरेक्ट ओरै थांबानो जाहैबाय माजबाद मोनहैखायो ओमफ्राय अरांनिफ्रायबो थांजायो जोंना माजबादा ओमफ्राय जों दायो थांसै उदालगुरिथिं नै दङ जोंहा सासे डिमासा मिस ललिपपनि न'खौ नायलांबानो जाबाय माने न' सिङाव हाबहैया जोङो मानो होनना बुङोब्ला जों बेलेग खामानियाव थांनो नागिरदों नालाय नेक्स्ट टाइमाव देखायगोन आरोना थ' नायलांबाय थादो ओमफ्राय गाबोन बिथांनि हाबा दं नामाथाय हाबा जागोन होननाय खोनादों आङो इक' रिसर्टआव गाबोनथ' 7 तारिख ना इक' रिसर्टआव हाबा जागोनदां नायनोसै गाबोन जोंबो एसे मोसाहैनांगोन हाबायाव फैबानो जाबाय बयबो मोसानो मिथिबाय दे नोंथांमोन दायो जों गिलाबिल मोनफैबाय नैबेनो गिलाबिल सका ओमफ्राय बिनिफ्राय बिसिनिया जिथुनाखि ओरै नेसनेल हाइवे ना रौता टु तेजपुर रड बिनिफ्राय ओरैजाय लेफ्ट साइडआव आं देखायहरगासिनो मिस ललिपपनि न'आ नैबेयावनो र' बैलाय बैनो बै वाल होनाय नुफुनायानो आरोना मिस ललिपप न'आ ओइथिं थाबाय थ' नोंथांमोननि बे गिलाबिल सक आरोना बे गिलाबिल सकनि ओरैजाय जायो बिथां न'आ ओरै देखायहर ओरैजाय जायो बैथिया नुहुरला न'खौ ओरैजाय जायोमोन आरोना मिस ललिपपनि न'आ थ' जों दायो माने रौताथिं थांगासिनो रौतानिफ्राय उदालगुरि थ' नोंथांमोन जों दायो माने आमजुलि सक मोनफैबाय बेनो आरोना आमजुलि सका इनि खाथियावनो थांबानो मोनबाय ओमफ्राय जोंहा मिस्टार एल'रामखौ लोगो मोनसिगोन जोङो दायो बिथाङा माने ना पिट खानाय सिनो नालाय पार्लार दङ जाहैदों दा बबे साइडथिं होदों नागिरनांसिनोसै जोङो बिल्डिंआव होनदों बिल्डिंआव ओइलाय बिल्डिं मानसिया खिन्थु लामायाव ओंखारनानै थाना थायाखै र' लोगो मोनथारसिगोन एल'रामखौ बहाय थ' नोंथांमोन जों दायो माने आमजुलि सक मोनफैबाय आरो बेनिफ्राय ओरै सिदा थांबाय दाउजें मोनहैयो ओरै सिदा थांबाय दाउजें मोनहैयो आरोना नैबे SSB 23 बेटेलियन बियो गुन्दरबिल थ' नोंथांमोन दायो आङो माने जोंहा मिस्टार एल'राम बसुमतारीखौ लोगो मोनफैबाय बिथांनि दखाना नैबेनो आरोना माने हेयार सेलुन नोंथांमोना सोरबाफोर हेयार स्ट्रेट खालामनोबा फैनो हागोन बेयाव मा खालामनाय जायो नोंथाङा एसे बुंनानै हरदो औ सिख्लाफोरखौ हेयार स्ट्रेट खालामो ना खालामा सिख्लाफोरखौ खेनाय बोगोन ना बोआ औ खानाय बोनायखौ गारबाय आं खानाय बोनाय गारबाय औ ओमफ्राय मिसिगुरफोर फुगोना फुवा बेखौ फुयोमोन आं गारबाय आं मिसिगुरखौ फुनायखौबो गारथ'बाय दायो खानाय सिनाय आरो हानाय दारि हानाय दारि आरो खानायखौ सिनो आरोना आच्छा ओमफ्राय गाहायनिखौ सिना सिना थोद फाग्ला आलु असयब हामा बे गाहायनिखौ इखो साबदारिफोरखौ सिनजोबो दा माने जोंहा आदा एल'रामा सिनजोबो आरोना गाहायनि गोजौनि माने नोंथांमोननो माबायदि हेयार स्टाइल नांगौ बेयाव फैबानो जाबाय जायगाखौ आं देखायगासिनो सोरबाफोर माने आमजुलि होनना बुङो बेखौ बे एरियाखौ आमजुलिनिफ्राय ओरैजाय दाउजें थांजायो ओमफ्राय बे आमजुलि सकनि खाथियावनो 4 नाम्बार आमजुलि होनना बुङो जोंहा एल'राम आदानि दखाना बेनो आरोना थ' नोंथांमोन दायो आं माने आदा एल'रामनि सेलुनाव दं आरोना हेयार काटिं खालामग्रा सेलुनाव ओमफ्राय आदा एल'रामखौ मोनसे बाथ्रा सोंनि आङो आदा एल'राम गाबोन गेम्स नायाव थांना थाङा खोन्थादोब्रा इयाव बहाय थांनांगोन ना बैयाव इक' रिसर्टआव ओमफ्राय आब' गेम्सनि हाबायाव मा लांगोन आदा एल'रामा बुंहरदो आंथ' बारा लानाय मुरि सेरसेल'सो लांनो हागोन आङो एल'रामा दा नोङो आब' गेम्सनि हाबायाव मा लांगोन गाबोन माने
मा लांगोन माने ललिपप लांगोन ललिपप ओमफ्राय आरो साहा गिलासफोर लांगोन साहा लोंग्रा गिलास बेफोरखो आं दा बुंनो हाथ'लालै माने लांनोबा लांनो हागोन औ ओमफ्राय आंथ' नोंथांमोननो खिथाखाबाय आं मुरि सेरसेल'सो लांनो हागोन आंना डलारा आमेरिका डलारसो नालाय सानसेयाव बारा मोना ओमफ्राय जोंहा आदा इल'रामजों आं थांगोन आरोना ओमफ्राय बिराद गोजोननाय मोनबाय आदा इल'रामखौ लोगो मोननानै ओमफ्राय आरो मा लांबावगोन दे बुंहरदो ओमफ्राय रायजो राजाफ्रा गाबोन फैनांगौ ना फैनाङा गाबोन जे आब' गेमसनि हाबा जागोन हो जोंहा राइन' इक' रिसर्टआव बड' टेनजिं बड'सानि ट्रि हाउस खाथियाव जादोंना गाबोन जोंथ' जमा थांगोन लोगो मोनजोबगोन गासिबो नङा होमबा ओमफ्राय आदा इल'रामखौथ' सिनायखायो बिथाङा माने एलबामबो बानायो हिर'सो बिराद हिर' मिथिबायना हेन्डसामखा लोगो मोनबा डेन्जारखा आरोना हिट नांखायो खाथियाव बे फाग्ला बिदिनो जायो थ' नोंथांमोन दायो माने जोंहा आदा इल'रामा जोंनो ललिपप जाहोनो नागिरदों आरोना जोंहा आमजुलियाव बिराद खम उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आमजुलि 4 नाम्बार आमजुलि नोंथांमोना जिथुनाखि करामर थाङोबा बे लामाजों थाङो बेनिफ्राय दाउजेंबो दा जोंहा आदा इल'रामा जोंनो ललिपप जासिगोन आरोना ललिपप बिराद खमाव मोनो मिथिबायना बेसेबां होनदोंमोन दौनानैसै आं दे बिराद गोथाव मिथिबायना आदा जोंबो आंनो ललिपप दौदों ललिपप नोंबो जादोंब्रा नों जाया होमबा ललिपप जाबाय जोङो गोथाव माथ' ललिपपा उन्दैयाव बिराद जायोमोन आङो गोदो मिथिबाय नोंथांमोनाबो खमाव मोनो आरोना नोंथांमोना फैबानो जाबाय ललिपपखौथ' आं जाखाबाय दायो जोंहा आदा इल'रामा जासिगोन आरोना नोंथांमोनाथ' सिनायखायो आदा इल'रामखौ जोंमा बसुमतारी आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन बिथांनि लिंकखौबो सिगाङाव माने बिराद इल'रामनाय बियो माने मादों एलौदों मादों एलौनाय बेखौ मादों एवनाय माने एवनाय मादों एवनाय नांगोल ना ट्रेक्टर औ थाखादों माने थाखा आदा इल'रामा माने आगोलाव माइखौ आखाइजों एल'नानैसो गायदों आरोना ओमफ्राय नै दा जों ललिपप जानोसै आदा इल'रामाबो जासिगोन जादो ललिपपखौ वाव टेस्टि ना टेस्टि गोदैखा ललिपपा मोजां no मजा खिन्थु दा ओमफ्राय नोंथांमोनाबो फैबानो जाबाय माने बे आमजुलि 4 नाम्बाराव आरो ओमफ्राय खानायफोरखौ फ्रियावनो सिनना हरगोन आदा इल'रामा नङा माने आं ओरैनोसो बुंदों आरो ओरैनो जकिं सानदों ओमफ्राय साबसक्राइबारफोर फैयोबा एसे माने डिसकाउन्ट खालामगोन आरोना बिदिनो 100फोर लायोबा 70फ्राव सिनना होगोन फैबानो जाबाय बिराद मोजां ओमफ्राय आं दिनै सिनजाथ'ला आंना खानाया एसे नै लावगनांगौ दङ साइडआव ओमफ्राय आं हेयार स्ट्रेट खालामनो फैगोन आदा इल'रामजों थ' नेक्स्ट टाइमाव देखायगोन आं ओमफ्राय आदा इल'राम बोरै मोनखो जोंखौ लोगो मोननानै दिनै बेयाव बुंदों दा जेनेबा आंखौ लोगो मोननानै हामा नांदोंना गाहाम नांदोंना बोरै नांदों मोजां नांदोंब्रा गोसो बायदि मोजां नांदों दा ललिपपबो जाबाय जोङो थान्दाबो लोंहोबाय नोङो गरमबो मोनबाय आरो मा मोनजाखा ओमफ्राय बहुत मोनजाबाय माने जोङो आदा इल'रामा जोंनो ललिपप जाहोबाय ललिपपखौथ' आङो बारा मोनजायामोन जों गामियाव फानो नालाय ललिपपखौ नै दामा बारा नङा ललिपपनिया बिराद गोथाव मोनो आङो ललिपप जानो नोंसोरबो जाबानो जाबाय आरोना थ' मोजां मोनबाय आदा गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै ललिपपखौथ' जों जाखांबाय दायो आदा इल'रामखौ दोंसे गान खननो होनसै आङो मा मेथाइ खननो रोङोमोनलाय मेथाइ माने गान आरोना सं गित होनना बुङोना ओमफ्राय खनदो माखौ खननो रोङो नोङो खांख्राइ एल'नायखौनो होना होदो र' आं बर' गायनांगौ ना नेपालि गायनांगौ बर' Sonia, I love you Sonia. I love you Sonia. I love you Sonia. जाबाय खांख्राइ एल'नायाव जिबौ मोनबोदों बेखौ खांख्राइ एल'नायाव जिबौ मोनबोदों जाबाय दा ओमफ्राय आरो बेलेग खनदोला गोरबो खनायाव मा दं गोरबो खनायाव मा दं बिराद मोजां मोनबाय बिराद गोजोननाय मोनबाय आदा इल'रामखौ लोगो मोननानै मानो होनना बुंबा नोंथांमोनाबो आदा इल'रामनि भिडिअखौ नायबाय थाखायो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था ओमफ्राय आंथ' दा
लोगो संफोर नालाय आदा इलंमोनखौ सिगाङावबो लोगो मोनखांखाबाय लोगो मोननायालाय ओमफ्राय दा चेनेलखौ 나파티 나는뭐 소매나 오니 루아치 आब' गेम्सखौ लानो होगासिनो माने लावदुमा बारना फैगोन माथो आंखो लावदुमा बारना फैगोनलै आदा इलंआव बेलाय माहा खालामनो हानो माहाबो लेखा नोंखौथ' आं ससियेल मिडियायाव लाबोखागोन आं खेबसे सोबाखागोन लावदुमाथ' बारनानै जोखागोन नोंखौ मिथिबायना बडि दंना आबो बडि दंना बिदिबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो होदोब्रा एसे चेनेलखौ नोंखौ आंनिखौ बिथाङा दैबो बसुमतारी चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम साबस्क्राइब ओमफ्राय आदा इलंनिखौबो खालाम आं आदा इलंनिखौ माने डिसक्रिपसनाव होना दोनगोन दे बिदिबा थ' बिदिबा नोंमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि